जोंहा जिहेतु एनडिए हिसाबै क'क्राझार लकसभा समस्तियाव बिजाथि नांगौ हिसाबै आंखौ सायख'दों आरो दोलोआ आंखौ बे बिबानखौ होदों आरो एनडिए आंनो बे बिबानखौ होदों। मानोना थांनाय 10 बोसोराव जोङो क'क्राझार समस्तिया जोंनि एनडिएआव गैया आरो क'क्राझार समस्तिया जिबायदि हयथ' जौगानायनि मोनसे फारसे थांनांगौ बे जिनिसाव हयथ' खालामनो हायाखै। बेनिखायनो दिनै एनडिए हिसाबै बे दायथ'खौ होदों आरो बेखायनो आङो जिहेतु आङो सिटिं एमएलए मोन, अब्लाबो एनडिएआ जिहेतु दिल्लीयाव थांनानै खामानि मावनायनि जे सुबु होबाय बेखौ आङो माला ना खालामनो हायाखै आरो बेखायनो दिनैहाय सायख'जाखांनायनि उनाव माने फरमेलि डिक्लेयार होखांनायनि उनाव आङो जोंनि जेसेबां 9था समस्तिनि सिङाव जोंहा मण्डल कमिटि, ब्लक कमिटिफोर दङ आरो बेनि जोंनि बिबानगिरिफोर दङ, जिल्ला कमिटिफोर दङ, बेयाव आङो प्रिलिमिनारि मोनसे भिजिट होदों, जाहाथे जोङो एसे सिनायलायनांगौबो थाबाय। जिथु माने कड अफ कन्डाक्टआबो नांथ'वाखै, जिहेथु बेनि बाहागो हिसाबैनो दिनैहाय नैबे कख्लाबारियाव इउपिपिएलनि जे ब्लक कमिटि जे अफिस बेयाव आङो फैदों आरो बिथांमोननि जि मोनसे बरायनाय होबाय बेयाव आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ आङो साबायखर होदों आरो फैबाय थानाय समाव ज' ज'यै जिथु इलेक्सनखौ बारहोनायाव खामानि मावगोन आं बेखौ मिजिं खालामदों। एनडिए हिसाबै जोंहा दिनै आसामाव 14था दङ बे टटेल समस्तिया आरो एनडिए हिसाबै 12थायाथ' मिनि खुसि आरो बे 12थानि गेजेराव क'क्राझाराबो, बेनिखायनो साननांगौ जेबो गैया होननानै आङो सानो। आरो बेयाव जेननाय देरहानायनि खोथा बुङोब्ला देरहानायाथ' रोखा जानानै दंखायो। जिहेथु बेयाव फ्राय 15 lakhs भट दङ, 15 बा बिदिनो खासा-खासि आरोना 15 lakhs भटबा दिनै जोङो बुंनो हायो जे एनडिए हिसाबै जोङो 3 लाखसोनि डिफारेन्स निस्सय बे गोजौआव थागोन आरो बेबायदि जों देरहालांगोन। नोंथांजों जुजिनाया सोर जागोन होनना फोरमायगोन? दिनैनि नैबे थारिखआव जुदि नायब्ला नुयो जे सिटिं एमपि दङ हिरा सरनिया आरो बिथांनि जिएसपि बा दिनै अ बर'नि खोथा बे बुस्थुआथ' दिनैनि थारिखआव गैला। गासिबो जाथि जनगस्थिया दिनै एनडिए गभर्नमेन्ट जोंहा स्टेटआव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आरो जोंनि काउन्सिलाव प्रमद बर' दैदेननाय सरकार, बे सरकारनि हाबा मावनायाव दिनै रायजो राजाफ्रा जोबोद खुसि। दा बेनिखायनो जोङो एनडिए हिसाबै जोंखौ मोनस्लाबनांगौआ बेयाव रावबो हानाय नङा, मानोना जों जोबोद गोजौआव खारगासिनो दङ। जिहेथु आङो गिबियावनो जय बसुमतारी बिथांखौ बरायबाय। थार मोनसे समावनो बिथाङा गावनि साननायखौ सोलायनानै जोंहा इउपिपिएल दोलोआव जइन जाबाय आरो जयनिं जाबाय आरो बेबायदियै बाक्सा जिल्लायाव दिनै बिपिएफ हिसाबै बिराद मोनसे चेलेन्जिं अबस्थायाव बिथांमोना फैसिगोन आरो सरसा मोनसे हयथ' सोलिबाय थादों चन्दन ब्रह्म बिथांनि खोथा। बिथाङा मा सानो जोंनिफ्राय अफारा होनानै दं आरो बिथांनि सायाव सोनारगोन बिथाङा मा लुबैयो। सिगां 10 बोसोरनि जि परिबेस बे परिबेसा दा गैलिया, दा बिराद मोनसे सान्थि परिबेस फैबाय। बै समाव असान्थि मोनसे परिबेसमोन आरो बे असान्थि परिबेसनिफ्राय बारग'नो थाखाय माबा मोनसे मोनगोन नामा, जेरैहाय दै बानायाव गबोयोबा नोङो फिसा मोनसे दालायखौबो गावखौ बासायनो हागोन बायदि हमज्राङो, बेबायदि अबस्थायाव क'क्राझार समस्तिनि रायजो राजाफ्रा हयथ' दङमोन। नाथाय दिनैहाय रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय दं, जोबोद सुखि। मानोना सिगाङाव परिबेसा ओरैबायदिमोन जे नोङो मोनाबिलि 6थाब्लानो दखान फाहार गासिबो बन्द' जाजोबोमोन। दिनै ओरैबायदि मोजां परिबेस फैबाय, ओरैबायदि सान्थि फैबाय, ओरैबायदि गोजोन फैबाय जे मोनानि नोङो 10था 11था 12था बा सारा रात नोङो दखान खुलिब्लाबो बिजनेस खालामोब्लाबो नोंहा बेयाव जेबो साननांगौ गैया। जिउनि निरापत्ता जाबाय, सम्पतिनि निरापत्ता जाबाय। दा बेनिखायनो बे बेलायाव हिरा सरनियानि जिखौ बाथ्रा बुंनाय बे हयथ' बिथांनि बाथ्रासै, नाथाय जोंनि जे नुहरनाय बे नुहरनाया दिनै जोंजों सोरबाया फेर मारिनो हागोन बेखौ आं नुहराखै। जिहेथु निस्सय राजु नार्जारि बिथांखौ बिथाङा जोंनि इउपिपिएल दोलोआव गोबाव समनिफ्राय खामानि मावबोदों आरो गाहाय नेहाथारिनि बिबानखौ लाबोदों आरो दिनैनि बे मुहूर्तआव निस्सय केन्डिडेट बा बिदिनो बिजाथि जानायनि थाखाय मोननो हास्थायनाया बयनिबो थाखाय बे सम्भब जायो, खालामनो हायो। नाथाय जिथु एनडिए हिसाबै बा जोंनि इउपिपिएल दोलो हिसाबै फैगौ बिसायख'थिखौ नायनानै हयथ' आंनि सायाव माबा मोनसे फोथायनाय लाखिदों आरो बेबायदि हयथ' फैदों। दा राजु नार्जारि बिथांखौ आङो बेक्तिगत भाबै बिथाङा आंखौ माने बिदा लिङो आरो आंबो फंबाय बायदि हिसाबैनो आङो मानियो। बेनिखायनो बिथांखौ जों मोननो लुबैफिनदों। नंगौ बिथाङा। नैबे समाव हयथ' एसे दसे सम रिलेक्स खालामनो थाखाय बिथाङा।